खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। दिनै बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागां बसुमतारिनि 24थि थैनाय सान। सिलागांनि थैनाय सानखौ कभिड-19नि नेमखान्थिखौ मानिनानै फालिदों। गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो बिर सिलागां बसुमतारिनि मुंख्लं खाम्फा जौगाखां आफादा बंसि गामियाव थानाय मांखरसालियाव बिर सिलागां बसुमतारिनि 24थि थैनाय सानखौ कभिड-19नि नेमखान्थिखौ मानिनानै फालिदों। आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखिजों 1996 इं मायथाइयाव बिएलटिखौ दानाय जादोंमोन। बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागांनि दैदेननायावनो बर' हारिनि सिनायथि, थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि सार्थआव आसाम आरो भारत सरकारजों दावहा नांदोंमोन। नाथाय बिथाङा गोब्राब लोमजानायनि जाउनाव 1997 इं मायथाइनि 28 जुन एबा दिनैनि बे गोथार सानावनो रुंसारि जायो। हाबाफारि बायदियै बिर सिलागां बसुमतारिनि मुंख्लं खाम्फायाव बिबारखौ बावजेनो बिथांनिनो आंगो बिसि मानगोनां मुर्सिमा रमलि बसुमतारिया। बिर सिलागांनि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव मिरु एबसुनिफ्राय फारियै गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, बुंथिगिरि जनक-उजिर, लोगो गाहाय नेहाथारि कास्तम बसुमतारि, लोगो थुनलाइयारि नेहाथारि मनिराम बरगयारि आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारिया बाहागो लाहैना सिलागांनि मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावो आरो बिथांनि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो बेनि थाखाय इसोरनाव आरज गाबो। नैथि खौराङाव दङ। बिटिआरनि गंब्रै जिल्लानि आयेन फरायसाफोरा मिरु कमिटि आलसानिफ्राय बिबान एंगारबाय। बर' राव रायज्लायग्रा आरो बर' नङै राव रायज्लायग्रा आयेन फरायसा गौथुमनि गेजेराव थांनाय माखासे समनिफ्रायनो दान्थे-बिदान्थे थासारि सोमजिनायनि उनाव क'क्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लानि अनगायैबो अखं आसामनि तिनसुकिया जिल्लानि आयेन फरायसाफोरा दुलाराय आसाम आयेन फरायसा गौथुम मिरु कमिटिनि सोद्रोमा बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। बे बाथ्राखौ क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय आसाम आयेन फरायसा गौथुमनि आफादगिरि हेमचन्द्र ब्रह्मआ फोरमायो। थुलुंगाथाव खौरां, जिउआव नाजानाय थायोब्ला गासैबो जाफुंसारो। सासे आइजोआ बे फोरमानखौ होदों। जुलि जाखांना गावनि 5 दाननि उन्दै गथ'खौ बिखुङाव बानानै बे आइजोआ हाथाय बाजार, फुजा मेला, मेथाइ, दै, लेबु, आइसक्रिम फानथिंना दिनै गावनि गोसोनि मिजिं आरो नाजानायजों जिउआव जाफुंसार जानो हादों। दिनै बिथां आइजो पुलिस साब इन्सपेक्टर जानो हानानै बयनिबो थुलुंगा जानो हादों। बङाइगावआव करोनानि 3थि दोहौ सन्देरनायनि सन्देह खालामदों। 3 उन्दै गथ'सानि देहायाव मोनदों करोना पजिटिभ। बङाइगावनि थागिबिफोरनि थाखाय गाज्रि खौरां। बङाइगावआव करोनानि 3थि दोहौ फैनायनि सन्देह खालामदों। बङाइगाव जिल्लायाव कभिडआव गाग्लोबजादों 3 उन्दै गथ'सा। बे 3 गथ'साफोरनि गेजेराव 2 गथ'आ 10 बोसोर बैसोनि गाहायाव आरो सासेया 10 निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेराव। बे बाथ्राखौ फोरमायो बङाइगाव जिल्ला राष्ट्रीय स्वास्थ्य मिसनआ। गुबुन फारसे जिल्ला खुंथाया रबिबारखालि मोनाबिलियाव फोसावनाय फोरमान बायदिब्ला दासान्दि जिल्लायाव 122 सुबुङा कभिडआव गाग्लोबजाना फाहामथाय लागासिनो होनना मिथिहोदों। बांलादेशनि धाक्कायाव बेरफ्रुनाय जाथाय जादों। 7 नि जिउ खहा, 70 जोखोम जादों। बांलादेशनि राजधानी धाक्कायाव मोनसे गिख्रंथाव बेरफ्रुनाय जाथाया जादों। बे बेरफ्रुनायाव सासे गथ'जों लोगोसे 7 सुबुंनि जिउ खहा जायो। खमैबो 70 सुबुङा बे जाथायाव जोखोम जायो। बेरफ्रुनाय जाथाया धाक्कानि मकबाला वायारलेस गेट ओनसोलनि खाथियाव रबिबारखालि हराव खमैबो 8 रिंगासोआव जायो होनना मिथिहोदों। नगावनि एसपि आनन्द मिश्रा, जायखौ आसामाव रावबो सिनाय गैया, सासे गोख्रों हादर अनसुला, साहसि, सोलोगोनां पुलिस अफिसार। गावनि गोब्राब नाजानाय, सोलोजों गोदान सोलायनाय लाबोनाय, ड्राग्सनि हेंथा जुजिनाय आनन्द मिश्राया मैया आसामनि गेदेर इउटुबार, बयनिबो आंगो आरो बयजोंबो सिनायजानाय लाइमोन डिम्पु बरुवाखौ लोगो हमदों। लोगो हमनानै मुंदांखा एसपिआ गोबां बाथ्रा सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। बाक्सायाव नंखाय किसान कार्ड बानायनायनि मुङाव रां लानानै हमजादों 2 सेंग्राया। थांनाय साननैसोनि सिगांनिफ्रायनो बाक्सानि खायजामाथि गामिजों लोगोसे कारिजा बिजनीनि गुबुन जायगायाव बे 2 सेंग्राया किसान कार्ड बानायना होनायनि मुङाव रां लागासिनोमोन। बिनि उनावनो आबादारि रायजोनि सन्देह जानायाव सेंग्रा 2खौ सोंथि खालामनायाव गासैबो सैथोआ सोराङाव फैयो। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सानि तामुलपुराव 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामो सासे दुथां सुबुङा। सुबुं माहारिखौ लाजि फोनांनाय मुगैथाव जाथाया जादों बाक्सा जिल्लानि तामुलपुराव। बिफानि बैसोनि सुबुङा जिनाहारि खालामो सासे उन्दै हिन्जावसाखौ। तामुलपुरनि सोनाब जारगावआव 45 बोसोर बैसोनि ब्रजेन कलिथिया 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै सुबुं समाजखौ लाजि फोनांहोयो। जाथायखौ फोरमायनाय बायदिब्ला 25 जुन खालिनो उन्दै गथ'साया गावनि फंबायजों खाथियावनो ना हमनो थांनायावनो बे मुगैथाव जाथायखौ खालामो। नाथाय रबिबारखालि उन्दै हिन्जावसानि देहाया हरखाब गाज्रि जानायावसो गासैबो जाथाया सोराङाव फैयो। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगो नखरनि सोद्रोमाफ्रा रबिबारखालि हरावनो तामुलपुर पुलिस थानायाव एजाहार होयो।
बे एजाहारनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा दायनिगिरि ब्रजेन कलिताखौ हमो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सानै बिजेपिनि दैदेनगिरिनि गेजेराव दाङाबाजि जायो। सानैबो जोखोम जानायजों लोगोसे गस्ला बिसिना होलायो। सानै बिजेपि दैदेनगिरिनि गेजेराव गोख्रों बुलायनायनि जाथाय। जोखोम जानायजों लोगोसे गस्लाबो बिसिनानै होयो। हजाइनि पालुकमारियाव जायो बे जाथाया। हराव बिजेपिनि सानै दैदेनगिरिनि गेजेराव जायो बुलायनाया। बुलायलायनाय दैदेनगिरि सानैखौ जिल्ला किसान मर्चानि लेङाइ आफादगिरि मानिक गस्वामी आरो बारग' जिल्ला नेहाथारि राजेश चौबेनि गेजेराव होनना मिथिनो मोन्दों। हाखौ लानानै राजेश चौबेनि बेरेखा अजद होनो मानिक गस्वामीया पुलिसखौ लोगो हमनायनि थाखाय मानिक गस्वामीखौ गाग्लोबनायनि अजद। बे बुलायनायाव जोखोम जायो बिजेपिनि सानैबो दैदेनगिरिजों लोगोसे माखासे सुबुंफोरा। जाथायनि बागै बिजेपिनि दैदेनगिरि सानैया सानैनिबो बेरेखा केस होदों। लंका पुलिसा हराव सानैबो बिजेपि दैदेनगिरिखौ हमनानै नायबिजिरगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।